लोगोफोर रंजालि बैसागुनि बयखौबो बरायहरनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं फिसा ब्लग लाना फैलायबाय नोंथांमोननि थाखाय जानाय लोंनायनि। नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थादोलाय। बोरमा बेदरजों जानोसैलाय नै सामब्राम हागासिनो। नै सासेया देगासिनो बोरमा बेदरनि थाखायनो। खायगासिनो सासेया बरिया लागायदों नै। वाव बोरमा बेदर लागायग्रायाबो नै एकदम हख्लायगासिनो गोलोमफ्रुलाय लांबाय बेस्रा लगायनानै मिक्सार बानायना। बोरमा बेदर जाग्रा रेडि जाखाजोब्बाय जानो थाखाय बैसागोनि बै जोंना खायगासिनो। रंजालि बैसागुनि पार्टि जादों जोंहा दिनै। नै अखायगानो वाव जि साइज नुखादों।